1999. Guys, today I am Nakamura. Guys, BORO sapa sudah dini are nei tayar bordlaयनो जाबाय नायनि जुदि आंना जुदि टाइम मिलायो दिनि आङो नै टायारखौ बordलायगोन आंदो दा दोङो नै काका दोङो काका दा आंदो गुवाहाटीयाव दंफायो दा थांबायानोसै नोंथांमोननो आङो दिनि मायाव थांगोन आङो डाइरेक्ट दा मट'ब्लगाव नोंथांमोननो खोन्थागोन जोङो मेन र'डआव लागै थांनि मेन र'डनिफ्राय आङो मट'ब्लगिंखौ स्टार्ट खालामगोन गाइस थ' काकाया दसे सलायथ'दो Hello guys, welcome back again my YouTube channel. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ दा टाइमा जाहैबाय मोनानि 4 नै आं जालुकबारि मोनबाय दा आङो थांगासिनो डेकेथलनाव एयारपर्ट रडथिं नै माने आङो जा डेकेथलनाव बेग मोनसे लानो सानदों एसे गिदिर ट्रेकिंनि बेग इथिं बा इथिं थांलाय फैलाय खालामबाय हायोना ओंखायनो बेग मोजां गैया जाना दङ आंना दा जुदि इयाव मोजां मोनोबा डेकेथलनाव आं इनिफ्राय लागोन नोंथांमोनाबो जुदि डेकेथलन फैफेराखैबा नै एयारपर्ट रडथिं फैबानो मोनगोन आं दायो नोंथांमोननो मोजाङैनो खोन्थागोन आंबो माने थांफेराखै दिनैसो फार्स्ट थांगोन आङो 4टासोआवनो मोनायां जाबाय सानाबो हाबथारसिगोन ओइनै मोनाबानो थान्दाया बारा जादों इखाननैसो माने आङो मैया रुमनिफ्राय न'आव फैब्रबदोंमोन ओमफ्राय नै काकायाबो फैफादों आंदो जों सानैदोनो न'आव बरिं मोननायखाय आङो लाना फैबाय इखो आरो डेकेथलनाव स्पर्टनि जिखिनि बुस्थु नांगौ बेखिनिया मोनफ्रामजोबोआनो एसे गोजान मोनदोंसन आङो इ खोन्थादोंमोन आङो एसे खाथियानो होनना ओमफ्राय टायारखौबो चेन्ज खालामनो हायोबा जुदि दिनै टाइमा मिलायोबा चेन्ज खालामलांखागोन आङो मोनफैबाय लेफ्ट साइडजै माने दखाना डेकेथलन मोनफैबाय गारिखौ पार्किं खालामना लाग्रोनि अके गाइस जोङो दा बाइकखौबो पार्किं खालामना लाबाय डेकेथलनाव मोनफैबाय जों मा होनो इयाव स्पर्टसनि गासैबो दा नोंथांमोना नायलांबाय था मा दोङो आङो फारसेनिफ्राय देखायलांगोन आरो जुदि आं फसायनाय बेगखौ मोनोबा दिनै आं लाना थांगोन अपेन थायो 365 डेज ओमफ्राय 9 AM to 9 PM इयाव दोङो इनि अपेन लिरनाय इयाव फायना आं ओरैबायदि मोनदों दे गेलेबाय थानो आरो मार मोजां माल बुस्थु दोङो आरो नोंथांमोननोबो आं देखायजोबनो हानाय नङा जिखिनि हायो आङो देखायलांबाय थागोन काका साइकेलनि डिपार्टमेन्ट नामा इखिनिया इयाव माने डिपार्टमेन्ट वाइज दोङो नैखिनियाव अल एभ्रिथिं सलायनाबो नायनो हागोन जिखौ मोजां मोनो इखौ लांनो हागोन साइकेलखौ साइकेल गंसेनि प्राइस नै गोबां भेरिएन्टनि दङ इयाव बेलेग नै उन्दै गथ'आबो सलायना नायनानै लांखानो हागोन 26,000 इयाव प्राइसआ होखाजोबनाय दोङो आरो ड्रेसबो मोनो स्पर्टनि बेफोर मा ग्लभ्स नामा ना ग्लभ्स बिथिं हेलमेटबो नै साइक्लिं हेलमेट 700 नैबे मानि आरो सानस्रिनायनि खोमा साइकेलनि गोबां भेरिएन्ट दं मार गिदिर माने हला डिपार्टमेन्ट वाइसआव दङ आरो अनलि स्पर्टनि मोनजोबगोन नोंथांमोना दामाबो गोबां आरो खमनिबो दोङो गाइस टुडे बाय बे नाकामुरा बक्सिंनि जगरफोरा इयाव दंजोबो बक्सिंनि गोजा इखिनि पार्टआ इनाव नैथिं दोङो माबानि इयो बलनि भलिबल ओन्दैखौ मा होनोमोन राग्बिनि खोमालै बे नै इफोरथिं बेगा मार गोबां दाम गोसा दे आं नायनोसै बेग लानाय जायाबाबो बेलेग लांगोन आङो नै गाइस सिलाय बल सिलाय
asliयाव गेलेनाय इनिसाय गोरा खोमा आं फार्स्ट टाइम दांफेरदो प्राइसआ बेसेबां लैयो 300 400 इनि उनावनो इखौ मा होनो मारुति बल ना मा होनोमोन जोङो क्रिकेट गेलेबा जोंखौ बिनान दे डेडबडी लांनांगोन आं नै इयाव दोङो नै क्रिकेटनि बेला कफिया आउटसार बिथिं आरो नै मायो बास्केटबल जोंना नै काकाया गेलेबाय थानो जिद मोनबाय गाइस नै इखिनियासो बारो फुटबलनि डिपार्टमेन्ट प्राइसआ दोङो 900 899 ini फिसा-फिसाफोरा 299 1200 बिथिं आरो बुटफोरा 1600 दाम गोसानिबो दोङो 3000 4000 निबो फिसा-फिसाबो मोनगोन नै उन्दैफोरनि नांगौबा बुट आरो मुजाफोरा इनि हालाले गाइस नै लिसिंआ 65000 इयाव टेस्ट नायनानै डाइरेक्ट बायना लांबा लांनो हाखायो जिमनि गोजा इयो एक्सेसरिजआ आर्सारिनिबो दोङो इनि आर्सारि गेलेग्राफोरा लांफैनो हागोन इयाव काका पिरगावनाय नामा इयो नैखिनिया जाहैबाय आरो टेन्ट नांगौबा इयाव मोनगोन नै 1999 बेलेग डिजाइननिबो टेन्ट दोङो इनि मा इयो काका आरो बेटारिनि आरो 999 नामा बे बेनि आरो उन्दुनायबो दोङो माथो ना नै बेडबो मार गोबाव जाबाय जोंना बेराय इयाव मोनसे नटिस खालामदो इयाव एसि गैया माने फेननि हावाया ओरैबादि गुसु नै ओरैबादि गोदोर फेना नैबे ना टेन्टआ 3000 नि टेन्टआ नै इफोरबादि गोदोर नैबे जाहैबाय आरो 2000 नि एसे फिसा नै 1999 गाइस दा आङो थांफिननोसै डेकेथलन सिङाव थाबाय हानानै जेबो पाटाखौनो मोनदिया मोनानायखौनो नै मोनाबायानो आरो आङो जिबादि नागिरदोंमोन बेगखौ ट्रेकिं बेगखौ आङो बेखौ मोनदिया ओमफ्राय आरो बेलेग बुस्थुबो नायदोंमोन माने साइजआनो गैया आरो डेकेथलना जाहैबाय नर्थ इस्टआवनो गंसेल' दोङो जि साइज फायो माने साइजफोरा जोबनानै थायो ओमफ्राय अभार साइजफोरा थायो आरोना जोंफोरबादिनि थाखाय प्राय जि माल फायो जोबखायो दसेनो अभार साइज पेटलाफोरनि थाखाय मोनगोन आंबो पसन्द जानाया जादोंमोन गोबां बुस्थुखौनो खिन्थु बाट अभार साइज गोजा लकेसनानो जाहैबाय नैबे डेकेथलननिया रानि गेट ओमफ्राय थिंबाय आगोलाव थांबाय हाबानो एक'लेन्ड मोनो सिद्दा थांबाय हाबा एयारपर्ट जों जालुकबारिनिफ्राय इथिं फैदों ना एयारपर्ट रडथिं लेफ्ट साइड दे दखाना थ' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरो आंनि चेनेला 10K जानो थांगासिनो दं नोंथांमोना जेरैबादि सापर्ट खालामदों थाबैनो 10K खालामना हो आरो थाब 10K खालामना होदोसै दा जोङो थांबाय हानोसै आरो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो गाइस बाय